100 खानसो गारि लानानै जोंनि अफिसाव जेरै जोंनि गारिफोरखौ एटेक खालामफैदों गारि बुख्रुबफैनायजों लोगोसे अफिस माखासे सिफायदों बाइक गंनै सिफायदों जाहाथे बेबायदि खालामनो नाङामोन फेरेंगानि माखासे गुन्दा बाहिनिफ्रा आदा फेरेंगा नोंथाङा जोंनि बावखुंग्रि समस्थियाव अबाव दैखर बोराय दं अबाव नाला दङ नों जेबो मिथिया माखासे नोंनि एक्टिं नोंनि माखासे गुन्दागिरिया बै समाव नों इन्डिपि थानाय समाव जेरैबायदि दुगा दादागिरि देखायदोंमोन नोङो बे सिस्टेमखौ जाहाथे जोंनि बे क'क्राझार बावखुंग्रि समस्थियाव दा खालामथों नङाबा आलादा जागोन नोंसोर जोंनि मानसिखौ सासे दांदोंना जों 10 जन खरि दांनो हायो गोसोबा खिन्थु जों दाङा बेखौ साबधान नोंथांनि माखासे गुन्दागिरिखौ जों सिनाय गैया सिनायजोबो जोङो नोंथाङा साबधान खालाम आरो नोङो जोंनि बावखुंग्रि समस्थियाव इलेक्सन गेलेनो फैदों नोंथाङा बेयावबो जेनगोन आरो निसिमाव गेलेगोन बेयावबो जेनगोन खबरदार नोंनि दादागिरिया नोंनि राजनिति बिलुआ एबार जोब्बाय मैया मोनानि जाथायखौ लानानै जों इउथ अफिसनि सासे सोद्रोमा जानानै जों नैबेखौनो बुंगोन दि मोनानि 1:30 टाइमाव जेरैबायदि बिसोर फेरेंगानि गुन्दाफ्रा 100 खानसो गारि लानानै जोंनि अफिसाव जेरै जोंनि गारिफोरखौ एटेक खालामफैदों गारि बुख्रुबफैनायजों लोगोसे अफिस माखासे सिफायदों बाइक गंनै सिफायदों जाहाथे बेबायदि खालामनो नाङामोन फेरेंगानि माखासे गुन्दा बाहिनिफ्रा फेरेंगाया मा जोंनि बे बावखुंग्रि समस्थियाव मा दावराव दावसि खालामनो थाखाय बेबायदि गुन्दा फाथायनायखौ जों मोजां मोनाखै इउथ अफिसनि सोद्रोमा जानानै बिथाङा गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन गुबुन समस्थिनि मानसिखौ लाबोनानै नैबे जोंनि ओनसोलाव जेरैबायदि फिफैनानै जोंजों गावजों गाव बुलायहोनाय उन्दै गथ'फोरखौ लानानै मेट्रिक पास जागोदान गथ'फोरखौ लायै दिनै बेरायनाया बिनि थाखाय बेरायहैनाया बिराद गाज्रि जादों जोंनि थाखाय इउथनि जों गोख्रों होननानै जों बेखौ दुखु मोनो साबेसे आघात जाया आघात हिसाबै आंनावबो एसे जादों आथिङाव 3 आघात जादों जोंनि अफिसनिफ्राय दिनैहाय गंबेसे गारि बुख्रुबबाय गंथाम गारि बुफायदों गंथाम गारि स्करपिअ बिएस मडेल गंसे एन मडेल गंसे ओमफ्राय बलेर' गंसे ओमफ्राय लोगोसे बाइकबो दंफायो आरो स्कुटि दंफायो गंनै बिपिएफआ जुदि बेबायदि मावदोंब्ला प्रुफ हो जों राजि जों साजाखौ लानो राजि जुदि बिपिएफआ जुदि मावदोंबा जों राजि जों साजाखौ लानो राजि प्रसासन दङ जों राजि जोंनि दायखौ लानो जुदि जों मावदोंब्ला आं नैबेखौबो बुंगोन बे बड'लेण्ड बुब्लिया दिनै ओरैबायदि जोंनि गेजेराव जाथाय जायो बे जाथाय समाव बड'लेण्ड बुब्लिया मानो खुनु खबर लाया मानो जेबो जोंनि बिपिएफनि माबा मोनसे घटना जानायफोरखौ दिनै मानो बे गावनि मिडिया थ्रुयै मानो जेबो होनो हाया बेलाय बिथाङा मा UPPL नि दालाल नामा UPPL नि रादाब नामा बियो जों बेखौ दुखु मोनो बड'लेण्ड बुब्लि आरो राइजिं बे मोननैयादि जानला मोनला मिडियायाव होबाय थायो दिनै नैबे मोनायाव थांनाय 1:30 मोनायाव जानाय घटनाखौ खबर लायालासिनो नोंथांमोना अबेबानि घटनाखौ लानानै सरजाबनानै जानला मोनला बुंनाय बेफोरखौ गार बड'लेण्ड बुब्लि आरो राइजिं जों बेखौ नोंसोरखौ धिक्कार जनायो